गैया। जों गले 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 बे रमारि बार'य रमिया बार'यदा एक दुइ पद बा रमिया बार'यदा दुइ पद, बेखौ जोङो आयदा हिसाबै जोङो गले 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 जों लायो। आरो बे बाथ्राया जाहैबाय संसारजों दा गोरोबफा। दा खोथाया जाहैबाय जों गले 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 आयदा हिसाबै लायोब्लाबो, बिनि सायाव बुङोब्लाबो, फोरोङोब्लाबो, बियो बेसेबां फिथाइ थाइदों बियो बबेयाव नुजागोन? आसलथे बियो खोनासंनानै बुंनानै फोजोबनानै दोननाय मोनसे बाथ्रा, बियो बिब्दि नङा। आं बुंबाय बेयावनो जोब्बाय, नोंसोर खोनासंबाय बेयावनो जोब्बाय, बेबायदि मोनसे बाथ्रा नङा। जोंहा बियो मानिनो गोनां मोनसे बाथ्रासो, खारन बेयो मोनसे कामान्ड, बे मोनसे बिथोन थोननाय। जोंखौ बुंजों संसारजों दा गोरोबफा, do not conform to this world, बे संसारजों गोरोबफानो नाङा। बेयो जाबाय जोंखौ थोननाय। नों खोनादों ने? नोंखौ थोनदों। आं खोनादों ने? आंखौ थोनदों। थोननाया मा? आं जे संसारजों गोरोबफाया, नोंथाङा जे संसारजों गोरोबफाया। आंथ' सानदों दिनै उनाव बिनि सोमोन्दै बुंनो गोनाङानो गैला खोमा, जोंनि गिर्जाफोरखौ बिनि सोमोन्दै बुंनो गोनां गैया खोमा। मानिनो गोनांल'सो दंसै आरो जोंहा। आरो मानिनो हायाबाथ' माथो मुलाम्फा? जों बयबोथ' मिथिखागौ दा। माथो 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 गोरा बाथ्रा बेलाय? मानो आयदा हिसाबै लादों? मा गोरा बाथ्रा दङ? बे इसेबां प्लेन, इसेबां सिम्पोल, संसारजों दा गोरोबफा। एसेबां गले गले फोरोंनांगौ बुजि बाथ्रा मा दङ बेहाय? जेबोआनो गैया बायदि मोनदों आरो आं। बुंनांगौबो गैया, खोनासंबाय थानांगौबो गैया। बिनि बिसय मोनसेल' मानिनो नांगौ आरो बेयावसो फैगोन। बेनिखायनो बे मोनाबिलि समाव आं घन्टासे बुङोब्लाबो, नोंसोर घन्टासे जिरायोब्लाबो जेबो जानाय नङा, जेब्ला बे बिथोनखौ जों ख्रिस्टियानफोरा मानिनो गोसोखौ थामथिम खालामनाय नङा, अब्लासिम बियो जेबो जानाय नङा। खोनासंलायबाय थानालाय मा जानो? फोरोंलायबाय थानालाय मा जानो? बुंलायबाय थानालाय मा जानो? बेयाव मा बुंदों, जोंखौ मा थोनदों, बेखौ जों मानिनो गोसो खालामाब्ला। बेनिखायनो जों इसोरनि सिगाङावहाय जों बे मोनाबिलि समाव बेखौसो खालामनाय, इसोरनिफ्राय जों गोसो बिनो, इसोर आंनो बे बिथोनखौ मानिनो हानाय गोसो हो। आं जे बे हुकुमखौ मानिनो हागोन। नोंनि बाथ्राया जे बुंदों संसारजों गोरोबफानो नाङा होननानै जे बुंदों, बेखौ मानिनो हानाय आंनो गोसो हो। बेखौसो जोङो आर'जसो खालामनांसिगोनदां बे बिखयखौ लानानैब्ला जोङो। आरो आं हायाखै नों थोननायखौ, जों हायाखै नों थोननायखौ। जोंखौ संसारजों गोरोबफानाङा होननानै बुंदों, खिन्थु जोङो आसलते मा जों मोनथिबावो दिनै संसारजों गोरोबफानानै जिउ खुंनाया मा आरो गोरोबफायै जिउ खुंनाया मा? डिफारेन्स दंबावो ने? फाराग दंबावो ने? संसारजों गोरोबफानानै जिउ खुंनाया माबायदि आरो गोरोबफायै जिउ खुंनाया माबायदि, फाराग दङ ने? जानो हागौ जोङो गोरोबफ्लेबाय आरो गोरोबफानायल' नङा, संसारजों गोरोबफ्लेबाय। बेनिखायनो दिनै जोङो बेनि फारागथिखौनो जों नुनो मोनला। संसारजों गोरोबफानानै जिउ खुंनाया माबायदि आरो गोरोबफायै जिउ खुंनाया माबायदि, बेनि फारागथिखौ जों नागिरनानै मोननो थांला। सोर दङ संसारजों गोरोबफायै दिनै? सोर दङ संसारजों गोरोबफायालासै जिउ खुंनाय दिनै जोंनि गेजेरावहाय सोर दङ? नागिरनानै एग्जाम्पल, उदाहरन हिसाबै जों जुदि नागिरनानै थाङोब्ला दङ ने? मोनगोन ने? मोनगोन ने? दङ ने जोंनि गेजेराव दिन्थिनो? नोंथांनि मण्डलिनि, नोंथांनि गिर्जानि, जोंनि पास्टरेटनि, जोंनि सभानि सिङाव बुंनो हानाय, उदाहरन होनो हानाय, उदाहरन हिसाबै लानो हानाय संसारजों गोरोबफायो। दा बाथ्राया मा? संसारजों गोरोबफानाङा होननानै बुंनायालाय माथो फालाय? बे जि फिजिकेल वर्ल्ड बेनि खोथा बुंदों ने? जे नुबाय थानाय जि मोनसे जे बे मोदोम संसार, बेखौ बुंदों ने? बेयाव बेखौ बुङाखै। आसलथे संसार होननानै बुङोब्ला मोदोम संसारखौ बुङाखै, फिजिकेल आर्थ बेखौ बुङाखै बेयावहाय। बेयाव मा बुंदों? संसारनि मानसिफोर। जोंबो गोदो संसारनिमोन होननानै बुंदों आरो एफिसियाव, जोंबो गोदो संसारनिमोन, दा जों संसारनि नंलानो, जों सोरनि जाखो? इसोरनि जाबाय होननानै जोंखौ बुंदों आरो। गोदो नोंसोरबो संसारनिमोन, नाथाय दा नोंसोर संसारनि नंला, मानोना इसोरा बे संसारनिफ्रायनो नोंसोरखौ थख' खालामनानै लाबाय, गावनि खालामनानै लाबाय। बेखौ बाइबेला जोंनो बुंदों ने। दा अब्ला संसार होनना बुंबा सोरखौ बुंदों? जायफोरा जिसुखौ मोनथियाखै, इसोरखौ मोनथियाखै, जायफोरा बासायजानायखौ मोनाखै, बिसोरखौ बुङो आरो संसारनि होननानै। जोङो संसारनि नङा, जों जिसुनि। दहाय मोजां मोसालांबाय मेथाइआ, जों जिसुनि, आं जिसुनि सासे सेला, आं जिसुनि सेला जाबाय। बिथांमोना मेथाइआ मा बुंनो नागिरदों? ना मोसाबाल'थ' जानाय नङा, मा बुंनो नागिरदों बेखौबो मिथिनांगोन ना। रोजाबबाल'थ' जाया, मा बुंदों, मा फोरमायनो नागिरदों मेथाइ सुजुगिरिया? बेयाव बुंदों संसारनिमोन सिगाङाव, खिन्थु दायोबा आङो जिसुनि जाबाय। ओमफ्राय जोंखौ जेब्लायबो बाइबेला ओरै होनना बुंदों, जोङो संसारनि समाव संसारनि बायदि सोलिबाय, खिन्थु दिनै जिसुनि जानायखाय जोङो जिसुनि बायदि सोलिनो नांसिगोन। जिसुनि जानायखाय जिसुनि थोननाय बायदि, जिसुनि जानायखाय जिसुनि फोरोंनाय बायदि, जिसुनि जानायखाय जिसुआ हास्थायनाय बायदि जोङो जिउ खुंनांसिगोन। बे जाबाय इसोरनि बाथ्रा, जोंखौ फोरोंनाय बाथ्राया बे। बेनिखायनो जों गोसो होनि ना, गोसो होनि। बे मोनाबिलि समायाव आं नैबेखौसो बुंनो नागिरगोन, माथो जागोन फालाय ना गोरोबफायालासे जिउ खुंनो हायो ने दिनैनि बे संसारावहाय? Is it possible? बे जानो हाथाव ने संसारजों गोरोबफायालासे जिउ खुंनाया? संसारजों गोरोबफानाय माने मा? संसारनि बायदि साननाय, संसारनिफोरबायदि मावनाय, संसारनिफोरबायदि गाननाय जोमनाय, संसारनिफोरबायदि रायज्लायनाय। संसारनि माने सोर? जायफोरा जिसुखौ मोनाखै, जायफोरा जिसुखौ फोथायाखै, जायफोरा इसोरनि बिसा जायाखै जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनि गेजेरजों। मानोना जोङो जहननि 1:12 सिरियाव बुंदों, जायफोरा जिसुखौ फोथायबाय बिसोरो इसोरनि बिसाफोर जानो अधिकार मोनबाय, एक्टियार मोनबाय। बेखौ जोङो बाइबेला बुंदों ना। बेनिखायनो मा, जोङो इसोरनि बिसाफोर जाबाय जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनि गेजेरजों। बेनिखायनो जोंनिया जोंनि दङसै। संसारहा संसारनि बायदि, बिसोरो संसाराव जेखौ नुदों, संसाराव जिया सोलिदों, ट्रेन्ड्स होननानै बुङोना जोङो। ट्रेन्ड्स माने मा? हा, ट्रेन्ड्स होननानै जों जे बुङोना, ट्रेन्ड्स माने जिया सोलिदों, जिया बर्थमानाव सोलिदों, जिया दा जाबाय थादों, जिया दा जेखौ दा मानसिफ्रा मावदों, जेरै दानि मानसिफ्रा सानो, जेरै दानि मानसिफ्रा खामायो, जेरै दानि मानसिफ्रा रंजायो, बेखौ बुङो संसार। जिया इसोरनि बायदि नङा, जिया बाइबेलनि बायदि नङा, नाथाय जिया संसारनिफ्राय फैदों, जिया संसारनि, बेखौ बुंदों। संसारजों दा गोरोबफा होनना बुंबोला दा मा सोलिबाय थादों, दा मा जाबाय थादों, जिया इसोरनिफ्राय नङा, जिया संसारनिफ्राय फैदों, बेखौ बुंदों। बेफोरजों मा जाना दा गोरोबफा माने एग्रिमेन्टआव सोलिनो नाङा आरो बेफोरखौ गनायना लानो नाङा, जों गनायनो नाङा बेफोरखौ। मावफानायाथ' दोन, जोङो बेखौ एग्रिबो जानो हाया, गनायनोबो हाया। डिसएग्रिमेन्टआव सोलिनो होदों जोंखौ, डिसएग्रि जानो होदों आरो। जिया इसोरनि बायदि नङा, जिया मोजां नङा, जिया गोग्गो नङा, बेफोराव जों इसोरनि फिसाफोरा मा जानांगौ? डिसएग्रि जों जानांगौ आरो। जोङो बेखौ मानिनानै गनायनानै जोङो लानो नाङा। दिनैथ' जोंनि संसारा बिब्दि नङा ने, दिनै जोंनि समा बिब्दि नङा, बाइबेला बुंनाय बायदि नङा। जोंखौ गनायना लानो नाङा होननानै बुंदों। मा सोलिबाय थादों बेखौ गनायना लानो नाङा। बियो इसोरनि बायदि नङाब्ला, बे इसोरनि हास्थायनाय बायदि नङाब्ला, बियो बाइबेलनि फोरोंनाय बायदि नङाब्ला, बे इसोरखौ दुखु होगोनब्ला, बियो इसोरनि बेरेखा मावनाय जागोनब्ला, बेखौ जों इसोरनि फिसाफोरा मा खालामनाङा? जोङो गनायना लानो नाङा, एग्रि जानो नाङा। जों बेफोरखौ मावफानो नाङा, बेफोरखौ मावफाग्रा जानो नाङा। जों बेबायदि मानसिफोरजों लोगोसे दङ जायफोरा जिसुखौ मोनथिया, जायफोरा इसोरनि बिसा जायाखै। बेनिखायनो जों फाराग, we are different. बिसोरनिफ्राय जोङो फाराग, जों आलादा। मानोना बिसोर संसारनि। बिसोर संसारनि बायदि मावगोन, आरो जों इसोरनि, आरो इसोरा जिखौ हास्थायो, इसोरा जिजों हामजायो बेखौ जों मावगोन। बे जोंनि बेनिखायनो जोङो एग्रि जानो हाया, जोङो मावफानो हाया। दा गोरोबफा माने बे संसारा जिखौ मावदों, जिखौ गनायदों, दिनै जोङो नैबेबायदि मोनसे कनफिउजन, दिनै ओरैबायदि मोनसे गोनो गोथो खालामनाय बे संसारावहाय जों दङ, जेराव जोंहा बहुदखिनि कनफिउजन। दिनै जोंनि उथिबोनाय जोंनि जि गोदान जेनेरेसन, गोदान जि जोलै, बे जोलैया दिनै मोगा मोगि जानो गोनां जादों गोबांथार। दा नों मा खालामनो? दिनै जोङो संसारजों गोरोबफायै जिउ खुंनाया गोरलै ने? आंथ' बुंगोन गोरलै नङा। संसारजों गोरोबफायै जिउ खुंनाया गोरलै नङा, नाथाय इम्पसिबोल नङा। आरो गोरलै नङा, खिन्थु इम्पसिबोलबो नङा। हायो थारमाने, खिन्थु साधारन नङा। खारन फार्स्टनिफ्राय जोंहा जोंनि सायाव प्रेसार, संसारजों गोरोबफाहोनो जोंनि सायाव जोंनि मा दङ? नारसिननाय दङ। नोंथाङा सेंग्रा जानायखाय, नोंथाङा सिख्ला जानायखाय, नोंथाङा बे मुगायाव थानायखाय, बे समाव थानायखाय, गुबुन गुबुन बेराफारसेथिफोरनिफ्रायबो मा दङ? जोंखौ नारसिननाय दङ। संसारनिफोरबायदि जानो, संसारनिफोरबायदि मावनो जोंनि सायाव मा दङ? नारसिननाय दङ, प्रेसार दङ। आरो जोङो बे बुस्थुखौ, बे जिनिसखौ जोङो मा, जेब्ला जोङो देरफुयो, सेंग्रा जाफुयो, सिख्ला जाफुयो, लाइमोन बे बैसोआव जोङो बांसिन फिल खालामो। आरो बे जिनिसा जोंखौ मा खालामो? गोबांनि खहा खालामो। बे प्रेसारा, जों पियार प्रेसारनि खोथा मिथिगौ। पियार प्रेसार बे जाबाय लोगोफोरनिफ्राय नारसिननाय, गोरोबफानो नारसिननाय। जों रावबो उदां नङा बेनिफ्राय। आंनि सायाव नारसिननाय दंमोन। आं जेब्ला देरबोदोंमोन, आंखौ जानाङिखौ जाहोनो नागिरग्रा दङमोन, सोबनाङिखौ सोबहोनो नागिरग्रा दंमोन, लोंनाङिखौ लोंहोनो नागिरग्रा दंमोन। आंनि सायाव प्रेसार दङमोन जेन आं बेफोरखौ खालामो, गावसोर मा खालामदों बेखौ आं खालामो। नारसिननाय दङमोन। आंखौ बुंनाय दङमोन, नों जोंजों गोरोबा मालाय। आंखौ लाजि फोनांनाय दङमोन, मालाय नोंसो गोथार, जे नोङो लाजिनानै बिसोर मा मावदों बेखौ नोङो मावो। बे प्रेसारा जोंहा सेंग्रा सिख्ला समावहाय थायो, जिया मोजां नङा, जिया इसोरनि हामजानाय नङा। बेफोरखौ मावनो जोंनि लोगोफोरनिफ्राय जोंहा प्रेसार। मानोना जोंनि साफ्रोम लोगोफोरा मा नङा? इसोरखौ मोनथिनाय लोगोफोर नङा। इसोरखौ मोनथिनाय लोगोआब्ला, जोंखौ अनग्रा लोगोआबा जोंखौ मा खालामगोन? जोंफोरखौ बेफोर गासैनिफ्राय हमथानो बिथांमोना सेस्था खालामगोन, बादासो होगोन। जोंखौ जिया गाज्रि बेखौ मावनायाव बादा होगोन। जिखौ खालामबा नोंहा खहा दङ, जिखौ मावोब्ला आंहा खहा दङ, बेखौ मावनो थांनायखौ नुयोब्ला जोंनि इसोरखौ फोथायग्रा लोगोफोराब्ला मा खालामगोन? जोंखौ बादा खालामगोन। जोंनि डिसिसन लाख' हायै, माब्लाबा सानख' हायै, थांखि लाख' हायै समाव जोंखौ बिथांमोना गेबें थांखिखौ लानायाव बिथांमोना मदद खालामगोन। नाथाय नङा, गोबां समाव बेबायदि जोंखौ मा खालामदों? जिखौ मावोब्ला जोंहा गोबां खहाफोर दङ, जिखौ खालामोब्ला जोंहा गावनि गोबांथार खहा दङ, बेफोरबायदि खामानिफोरखौ मावनो जोंखौ नारसिनग्रा। आरो बेबायदि समाव नोंहा जे उदाङै साननो मोननायनि अधिकार दङ, केपासिटि दङ, नोंहा गाव हारसिङै साननो हानाय मोनसे जे नोंहा मा बोलो दङ, केपासिटि दङ, बे केपासिटिखौ बाहायालासे बे नारसिननायफोरनिफ्राय नोङो प्रेसारखौ मोननानै नोङो जुदि मावोब्ला नोङो मा जाखो? नों गोरोबफाबाय। गोरोबफानाया बेनो, नों मोनथिगौमोन बे मोजां नङा, नों मोनथिगौमोन बेखौ खालामनाङा, नाथाय गुबुन गुबुन फारसेथिंनिफ्राय नोंनि सायाव प्रेसारा फैनायखाय, नारसिननाया फैनायखाय नोङो मावबाय। माने नों कम्प्रमाइस जाबाय, माने नों संसारजों गोरोबफाबाय बा बिथांमोन बायदि जानो गोरोबफाबाय। गोरोबफानायानो बेनो, सोरबा बायदि जालांनाय, सोरबा बायदि जालांनाय। गोरोबफानाय माने बे सोरबा बायदि मावफानाय, सोरबा बायदि सानफानाय, बेनो, बेखौनो बुङो गोरोबफानाय। दा बेनिखायनो दिनै जोंनि सायाव गोबां प्रेसार दङ। दिनै गोरलै नङा, संसारजों गोरोबफायै जिउ खुंनाया गोरलै नङा। फार्स्ट सेटिंनिफ्राय जोंहा नारसिननाय दङ। मोनसेया जाबाय जोंनि साराउन्डिंस ना, जोंनि जि साराउन्डिं, जोंनि जि सोरगिदिं। लोगोफोर नङा जानो हागौ, मा सोलिबाय थादों बेबो जोंखौ मा खालामो, आकर्षण, जोंनि गोसोखौ बेबो बोयो। दिनैनि मानसिफ्रा बेखौसो खालामो, दिनैनि मानसिफ्रा बेखौसो मावो, बेनिखायनो नोंबो बेबायदि मावनो गोसो जायो। जोंनि साराउन्डिंसाबो मा खालामो जोंखौ, जोंनि सोरगिदिं मा सोलिबाय थादों बेबो जोंखौ संसारजों गोरोबफानो थाखाय नारसिनदों, जोंखौ जोंनि गोसोखौ बोदों। बेयावबो जुदि नोङो साबधान नङाब्ला, नोङो जुदि गोग्गो मेलेमजों जुदि सानाब्ला, नोङो गावगायनि साननो हानाय, इसोरा होनाय साननो हानाय जि केपासिटि, जि बोलो, बे बोलोखौ बाहायाब्ला बेयावबो नोङो जेखौ नुबाय, जेखौ खोनादों, जेखौ मिथिदों बेखौनो नोङो मावलालांनो हास्थायोब्ला नोङो गोरोबफाबाय दानि बायदि। दा बेनिखाय जोंहा मा नांगौ जादों, जोंनो मोनसे बहुद मोनसे इम्परटेन्ट मोनसे समा जाबाय, जि बुस्थुआ जि जिनिसा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनियाव दिनै गैया, गोबाङा गैया। दिनै नोंथांमोननो इम्परटेन्ट मोनसे बाथ्राया बेसो, फंबाय बिनानावमोन, बेयाव जिहेथु बांसिन जोंहा सेंग्रा सिख्लाफोरसो दङ, बेनिखायनो बे मोनाबिलि समाव आं बिथांमोनखौनो थांखिनानै बांसिन खोथाफोरखौ बुंगोन। बेनि ओंथिया बे नङा जे गुबुननो बे गासै बाथ्राफोरा इम्परटेन्ट नङा, बे नङा। दा बाथ्राया नैबे, जि जिनिसा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनियाव आंखाल, बे जाहैबाय जोंहा नैबे रिफ्लेकसन नाय बुस्थु जोंहा गैया, सेल्फ रिफ्लेकसन। माब्लाबा जिरायनानै हा जिरायनानै गावखौ साननाय, गावनि साननाय, बे जोंहा गैया। जेबो जिनिसा जोंहा जोंनि लाइफआव इम्परटेन्ट गोनां, बे जिनिसा बेयो बेयाव जिरायनाया साफ्रोमहाबो थानांगौ, सेंग्रा सिख्लाफोराल' नङा, जों बयहाबो थानांगौ। मा जानांगोन दाना दिनैनि आयदाजों सोमोन्दो लाखिनानै मा जानांगौ बियो, आङो संसार बायदि जालांबाय थादों, संसारनि बै मानसिफोर बायदि आंबो जालांबाय थादों ना आङो इसोरा हास्थायनाय बायदि सानफा एफा सानफा एफा जिसु बायदि जालांबाय थादों। जोंनि जि सेला जानायनि जे आल्टिमेट गल, जोंनि जि गाहाय आरो गुबै थांखि, नों जिसुनि सेला जाबायब्ला गुबै थांखिया मा, गाहाय थांखिया मा? सेला जाबायब्ला नोंनि फोरोंगुरु बायदि जालांनाय, जिसु बायदि जालांनाय। जोङो बे जिबनाव माब्लाबाबो जिसु बायदि जास्रानो हानाय नङा। नाथाय बे नङा जे नोङो जानो हाया, सानफा एफा सानफा एफा। आरो मोनथिगौ ने, मानो बे जिसुनि सेलाफोरखौनो एन्टिअगाव जोङो थिनहरजानाय 11 बालाबनि 26 सिरियाव बुंदों, पासनि कर्म 11 आयदा 26 फुटाव बुंदों, मानानै बे जिसुनि सेलाफोरखौनो ख्रिस्टियान होननानै बुंनायनो। बे जिसुनि सेलाफोरनो ख्रिस्टियान मुं सोरनो होनाय? जायफ्रा जिसुनि सेलाफोरमोन, जायफ्रा जिसुनिफ्राय सोलोंदोंमोन, जायफ्रा जिसुनि बाथ्राखौ जिउआव बाहायदोंमोन, मानिदोंमोन, आरो सानफा एफा सानफा एफा बिसोरो साननायाव, मावनायाव, आखलाव, आखुआव जिसु बायदि जाबाय। बे जिसु बायदि नुनानैसो बिसोरनो ख्रिस्ट'निफ्राय ख्रिस्टियान मुं बिसोरनो दोननाया। ओरैनो बिसोरखौ ख्रिस्टियान होननानै बुङाखैमोन, खारन बिसोरखौ नायनानै ख्रिस्ट'खौ बायदि नुनायखाय बिसोरखौ ख्रिस्टियान होननानै। दा जों साफ्रोमनि आल्टिमेट जि गल, जिसुनि सेला जाबायब्ला, सेला माने सोरखौ बुङो? जायहा गुरु दङ, जायहा फोरोंगुरु दङ। सोरखौ डिसाइपल होननानै बुङो? जायहा टिचार दङ। नोंथाङा जुदि सेलाब्ला सोरनि सेला? जिसुनि। जिसुआ मा अब्ला? नोंनि फोरोंगुरु, नोंनि गुरु जिसुआ। बियो नोंखौ फोरोंगोन आरो नों बेखौ मानिगोन। मानिनानै सानफा एफा बिनि फोरोंनाय बादि मानिनानै बेबायदि जालांबाय, बेनो सासे सेलानि मा गाहाय थांखि, गुबै थांखिया। बेनिखायनो जों माब्लाबा जिरायनो नांगौ, आङो संसार बायदि जालांबाय थादों ना जिसु बायदि जालांबाय थादों? आं मा जालांबाय थादों? गैया जोंहा ना। माब्लाबा दसे दलरै जिरायना आं मा जालांबाय थादों, बे साननाया थायोब्लाना, बे इम्परटेन्ट मोनसे खामानिखौ जुदि जोंनि फंबाय बिनानावमोना मावोब्लाना, बहुदखिनि बिसयाव बिथांमोना मा जागोन? आवेर जागोन, गावखौ हमथानो हानाय जागोन बिथांमोना। आं मा जालांबाय थादों, आं मा मावबाय थादों, आं मा खालामबाय थादों, बिनि गेजेरजों आं बहा थांबाय थादों, आं जेखौ खालामबाय थादों आं थिगानो दं ने, आं मा मावबाय थादों बेफोर आंनि थाखाय मुलाम्फा गोनां ने? आं जे लामायाव थाबायबाय थादों बियो थिगानो दं ने? आं बहा सहैगोन? सेल्फ रिफ्लेकसन। सोर सानगोन नोंनि थाखायनो? सोर गुबुना सानगोन नोंनि थाखाय? सोर गुबुना सिन्था खालामगोन? सम गैया गुबुनहा। दिनै बेबायदि संसाराव दङ जेराव मानसिया गावखौल' सानो। बाइबेला बेखौनोथ' बुंनानै दोनखादों, जोबनाय मुगायाव मानसिफ्रा गावखौल' अनग्रा जागोन, गावनिखौल' सानग्रा जागोन, गावनिखौल' नागिरग्रा जागोन। सम गैया। We don't have time. मानसिफोरा सम गैया नोंनि सोमोन्दै सिन्था खालामनो। नों मा मावबाय थादों, नों मा खालामबाय थादों, नों मा जालांबाय थादों, नों मा जालांगोन, मानसिफ्रा बेखौ साननो सम गैया ना। गावनियाव बेस्थ', गावनि थाखाय साननायाव बेस्थ', गावनि थाखाय मावनायाव बेस्थ' मानसिफ्रा। नों मा खालामबाय थादों, नों मा जालांबाय थादों, नों बहा सहैगोन, मा जाहैगोन, बेखौ मानसिफ्रा, that is not their business. बियो बिसोरनि मा नङा, साननो गोनां नङा बियो। दिनै we don't care, जों केयार खालामा। बेबायदि संसाराव दङ जोङो, जाया जि संसाराव, जि मुगायाव सासे मानसिया गुबुन सासे मानसिनि सोमोन्दै साननो सम गैया, मावनो सम गैया, बुंनो सम गैया। बेबायदि संसाराव दङ। बे नोंनि, that is your life, बे नोंनि जिबन। बेनिखाय जों गावसो इन्टारेस्ट लानांगोन गावनि जिबनखौ लानानै। जों गावसो साननांगोन, गुबुन रावबो साननाय नङा, गुबुन रावबो सिन्था खालामनाय नङा। बे जों गावसो गावनि थाखाय जोङो साननो, जोङो सम लानांगोन। नोंथांमोना सानदों ने? सानो ने? मा जालांबाय थागोन? नों जि खामानिफोरखौ मावदों, बे खामानिफोरखौ मावनानै मा जालांगोन सानदों ने जिबनाव? नों जेरै सोलिदों, बेबायदि सोलियै सोलियै बहा थांगोन? जोंनो बोसोन बिजाबाव ओरै होननानै बुंदों। बोसोन बिजाबनि जोंनो 12, सरि, 14नि 12आव ओरै होननानै बुंदों। बोसोन बिजाबनि 14नि 12, बेबायदिनो लामा दङ जेखौ नोङो गोथों लामा होननानै सानो, आन्थाय बियो जोबनायाव थैनायावसो दैदेनलाङो। खोनासं, मा बुंदों? बेबायदि लामा दङ जेखौ नोङो गोथों लामा होननानै सानो, आन्थाय बियो जोबनायाव थैनायावसो दैदेनलाङो। नों थिग बायदि मोनदों, नों नङा, थिगानो दं बायदि मोनदों नोङो। खारन बेबायदि दङ लामा जेखौ नुनायाव थिग बायदि नुयो, जेखौ साननायाव थिग बायदि सानफ्लाङो, नाथाय बे जोबनायाव मा जोबस्रांनायखौ लाबोयो बेबायदि लामा। बेनिखायनो बेखौ गावासो सिन्था खालामनांगोन। दिनै नोंथाङा गावासो साननांगोन, आं बेबायदि लामायाव थाबायफ्लांदों नामा? आं बेबायदि खामानिफोरखौ मावफ्लांदों नामा, जेखौ मावै मावै आङो जोबस्रांनाय फारसे थांगासिनो दङ, जेखौ खालामै खालामै आङो जोबस्रांनाय फारसे थांगासिनो दङ, जि आंनियाव जोबस्रांनायखौ लाबोदों? खारन बाइबेला जोंखौ वार्निं होदों। स्पेसियेलि बोसोन बिजाबा सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय लिरनाय। बे सेंग्रा बैसोआव, बे सिख्ला बैसोआव गासैखौबो थिग दं बायदि जों मोनफ्लाङो। मा जानो, मा जानो, जेन जेबोआनो जाया, जेन जेबो खहा गैया बायदि जों मोनफ्लाङो गासैखौबो। मा जानो? सोरबा माबा मोनसे बुङोब्ला मा जानो? खालामनाङा, मा जानो? जानाङा, मा जानो? लोंनो नाङा, मा जानो? बेफोरखौ खालामनाङा, मा जानो? बाइबेला बुंदों, बियो नोंनियाव जोबस्रांनायखौ लाबोगोन, खहाखौ लाबोगोन नोंनि जिबनाव, जुदि नों साननो सम लायाखैब्ला। बेनिखायनो बे मोनसे इम्पर्टेन्ट जोंहा मावनो गोनां। दिनैनि जोंनि फंबाय बिनानावमोनहा जिरायनानै माब्लाबा गावनि थाखाय साननो टाइम लानांगौ जोङो। आं इंलिसफोरखौ नुदों, बिथांमोना उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरबाबो बिथांमोना मा खालामो? बेबायदि सम लायो। बिथांमोना हारसिङै बहाबा जिरायनानै गावनि थाखाय साननो, आं मा खालामबाय थादों? बेफोरखौ खालामनानै आं बहा थांनो नागिरदों? मा मोनगोन आङो बेफोरखौ खालामनानै? आं बेफोरखौ खालामबाय थायोबा आंहा मा जालांगोन साननो बिथांमोना सम लायो। रिफ्लेकसननि टाइम बिथांमोना लायो। खिन्थु जोंनि फंबाय बिनानावमोनहा बे टाइम गैया। आनखि गावथ' सानानैसो गाव मा खालामबाय थादों, मा जालांबाय थादों, मा जाहैनो हागौ साना। सोरबा नुहुरनानै बुंना होब्लाबो बेयावबो साबधान नङा। बेफोरखौ खालामबाय थायोब्ला नों जाम्बि जालांसिगोन होनना बुंब्लाबो बेखौ खोनासङा। बेबायदि नोङो सोलिबाय थायोब्ला नोङो सेस जासिगोन होनना बुंब्लाबो न, we don't care, जोंहा सम गैया खोनासंनो बेफोरखौ। बेबायदि रोखोमनि खोब इनडिफारेन्ट रोखोमनि मानसिफोर पात्ता खामा। बे जेनेरेसना पात्ता खामा, गाव साना गुबुना सोरबा गावसोरखौ अनग्रा मानसिया बिथांमोननो बुङोब्लाबो साबधान होयोब्लाबो पात्ता खामा बिथांमोना। आरो नायदो, बिनि फिथाइखौ नायदो। दिनै जोंनि इसिबां सेंग्रा सिख्लाफोरा गोथों बायदि नुनाय लामाजों थाबायनानै थिग बायदि नुनाय खामानिखौ मावनानै बिथांमोना दिनै मा जालांनो हमदों नायदो। बाइबेला होननानै बुंदों, जुदि जोङो जोंनि ख्रिस्टियान जिबनाव बे मोनसे प्रिन्सिपालखौ जुदि जोङो मानिनानै लानो हायोब्ला, गनायनानै लानो हायोब्ला।